And welcome back to my YouTube channel. To logofer nongtangmoनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय लोगोफोर। तो दिनैहाय लोगोफोर मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। तो दिनै उदालगुरि बैग्रिगुरियाव ब्रह्म मन्दिराव थांनो नागिरदों आरोना जयग होनो। तो दायो आं लामाथिं ओंखारबोबायानो ओमफ्राय नैबे अट'जों थांगोन आरोना लोगोफोर। तो लोगोफोर फाइनालि मोनफैबाय आरोना जोङो मोनफैबाय। केमेरायानो माबा हादेरनांजोबबाय माथो। आङो हाबलांगासिनो आरोना ओमफ्राय मन्दिरा नै बिथिंजायनो दङ नायदो लोगोफोर। माखासे मोनफैना दं आरोना गामिनि मानसिफोरा माखौबा नायनानै मिनिलायगासिनो नायलाय। सान्दुं सायदों नामा? आरजि दसे जिरायनोसै आंबो। मारै फंबाय आंबो गासिबो फैनानै थाबायनो हायाखै। नै गारि गंसे फैबावबाय लोगोफोर आरोबाव। जगेसबो दंबावोसो बेयाव। ओमफ्राय नै बिथिं सिख्लाफोरा नै मालाय सेलफि लालायबाय थादो। लोगोफोर दायो मन्दिराव हाबलांसै आरोना जोङो। ओमफ्राय फंबायाबो टिकेट लाबाय ओमफ्राय हाबलांसैलायो नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ। ओमफ्राय नै बिथिं मामाया हनै फट' खेबबाय थादो। बेयाव दोनसै राखुनानै। सेन्देला गोमागोन दै माबा नाखि खाना दोनखा। नै बिथिं फै गावबागाव गामि दोनखालाय होननायसो जागोन बे। मुजाखौलाय मुजाखौ मोना मोना आरो आंनाबो गोदानसो। जुथाखौ नै गाइसमोन बेयाव दोनबाय आरोना जोङो। ओमफ्राय दा हाबलांसै। स्माइल प्लिज। समायगोन आसा फैनानै yang siapa ya? Yang siapa ya? Jangan pembayar foto sampai dengan Deli sih, dah lagun sih. Deh, udah oke. Itu bola. Apa? Nih, hampir apa foto lagasnya. So guys, my mandir singa hapayar nazan nih, bebekir mandir singa. Tar mate, marbelah. Mustang nggak? Zoom kamera kita apa? Prince. Waiting zirain siya natin.
sebulan dasar. आफादगिरि फोसाव आफादगिरि बाबा मिसेल बसुमतारी बाबाखौ आङो बेखेवना होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय आं बे बाबाखौ सिनायथि होनायजों लोगोसे गांसे आर'नाइ बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय। आर'नाइ गांसे बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय। दानिया हिनजावफोरा साफ्रोमबो जों बेखौ बांसिन बेखौ जोङो मिथिनाया जों मानसिफोरखौ बेनिखायनो जोङो मानसि जानानै बिसार खालामनानै नायनानै खामानिखौ मावनो नायनानै जों मानसि Dili, dia mana? Betul, ada deh. Hare
So लोगोफोर जयग' होनायनि हाबाफारिया दायो जोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि जग'आ लोगोफोर हम जग्यसोमोन थ' हम जग्यआव जोंनि उदालगुरि बैग्रिगुरिनि जितु मन्दिर डिस्ट्रिक्टनि बेयावहाय जोंनि आनसलिकनिफ्राय दिनै मोनथाम गामिनिफ्राय जयग' होफैदो आरोना लोगोफोर गराइबारि बेलबारि ओमफ्राय जोंनि कायजापारा गामि होफैदो आरोना ओमफ्राय नैबे फंबाया नै जोंना माबा लानानै बिथाङाबो होफैदो जयग'खौ ओमफ्राय दा जोङो दसे प्रसाद जानोसै प्रसाद जानानै ओमफ्राय दसे थाबावनानै टाटा बाय बाय होनलांगोन आरोना लोगोफोर जायगाखौ फैनाय देखायनो गोसो जानायखाय देखायबाय आरो लोगो नङा होमबा फंबाया जयग' होफैनानै बिराद खुसि ना दा खुसि सासे फसायबायनो बिथाङा दा देखायगोन आं बिनि फसायनाय सिख्लाखौ लोगोफोर जागोन, स' स्टे टिउन आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब गाइस स' गाइस जों लामायाव दसे बेरायदों आरोना ओमफ्राय दा गय जाहैनो नागिरदों जोङो जोंना बानायबाय थाग्राया बुंबा खस्थ' जायो दे नों बुं स' गाइस जोंहा दिनैनि बे आनसलिकनि जयग' उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बे उदालगुरि जायगायाव जादोंमोन बैग्रिगुरि ना मा होनो नै गाइस जायगाया बेनोमोन जों मोजाङै मोजां होनानै फोरबो एसे लाबाय ओंखायनो जोंनि बे भिडिअखौ मोजांथ' मोनखानांगोन गाज्रि मोननायनि चान्स आङो सासे बिबाय गाइस खानाय गोलावखौ Oh my god. Yes, look, take it. I am playing some money. ओमफ्राय दैखौ लोंबाय आरोना एसे जों गय दखान नागिरदों दायो दिनै सानदे ना उदालगुरिया बन्द' गायसोमोन ओमफ्राय बेयाव दखान थिनहरदो बेयावनो गय जाहैनोसै गोजा जालायनाय जानोसै बरियानो लालोम ला पुरा